रिफ्रेस खालामनाय लोगो लोगोनो नोंथाङा नुदों, बुम, 39। स' आं 7 रां उइद्र' खालामदोंमोन। नोंथाङा बेयाव नुदों, आं बेखौ गेम जमनिफ्राय मोनदों। स' बेयो जेबो फ्रड नङा। हेल' टेकनिकेल बड'नि मेम्बार नोंथां, नोंथांखौ आंनि गोदान भिडिअआव बरायफिनबाय। दिनै आं नोंथांनि थाखाय लाबोदों आर्निं वेबसाइट। नोंथाङा बेवहाय गेम, स्पिन आरो रिफार खालामनानै रां खामायनो हागोन। भिडिअनि फार्स्ट पार्टआव नोंथाङा नुखाबाय, आं 7 रां आंनि पेटिएम एकाउन्टआव उइड्रल खालामदों। बेखौ आं बोरै मोनखो, बे वेबसाइटआव नोंथाङा बोरै लगइन, बोरै गेम गेलेनानै खामायनो हागोन, बोरै उइड्र खालामनो हागोन, स' आं फारि फारि दिन्थिलांगोन। भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय आं खावलायबाय। लोगोसे नोंथाङा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो, मानोना आं बिदिनो इन्टारेस्टिं भिडिअ लानानै फैबाय थायो। साबस्क्राइब खालामनाया जोबोद गोरलै। भिडिअनि आगदा फारसे गोजा बटन दं, बेखौ क्लिक खालामना हो। दसे उनाव बेल आइकन नुजागोन, बेखौबो क्लिक खालामना अल खालामना हो। डिसक्रिपसनाव लिंक होनाय दं, नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै बे वेबसाइटआव फैदो। फैखांनाय लोगो लोगोनो नोंथांनाव मबाइल नाम्बार बिगोन। लोगोसे नोंथाङा बेवहाय लेंगुवेजबो सेलेक्ट खालामनो हागोन, हिन्दी खालामनो हागोन, इंलिस खालामनो हागोन। स' आं इंलिसखौनो दोनसै। स' नोंथाङा बेवहाय पेटिएमजों लिंक थानाय मबाइल नाम्बारखौ हो। होखांनानै कन्टिनिउ होनाय लोगो लोगोनो अटिपि आरो दसेनि उनावनो फैगोन। स' नोंथाङा बे अटिपिखौ होदो। जेब्ला नोंथाङा बे वेबसाइटआव लगइन जागोन, नोंथाङा बिदि इन्टारफेस नुजागोन। बियो फ्रि गेम्स। नोंथाङा जायानो स्कर बानाया मानो, बेयाव 10 खरि मोनगोन। स' बियो फार्स्टनि मा बनास। नोंथाङा बेवहाय सानसेयाव खनब्रै फ्रि गेम गेलेनो मोनगोन। स' नोंथाङा नुदों, बेयाव गोबां गेम्स दं। बेयाव गोबां गेम्सआनो मा फैसा पे खालामनानै गेलेजायो। फ्रियावथ' खनब्रैयानो गेले जाखायो। स' आंनि वालेटाव दं 9 रां, टकेना दं 44। स' नोंथाङा आंनि भिडिअखौ दासिमबो लाइक होआखैबा लाइक होदो। स' नोंथाङा नुदों, आंनि उइद्र' बेलेन्सआव 7 रां दं, डिप'जिटआव 2 रां आरो टकेना दं 44। स' नोंथाङा टकेनखौ प्रेक्टिस खालामनायाव बाहायजागोन, डिप'जिटखौ गेम गेलेनायाव, पे खालामनानै गेलेनायाव बाहायनो हागोन। स' भिडिअखौ गोबाव खालामालासिनो आंनि पेटिएम एकाउन्टआव थांनानै आं बेलेन्सखौ दिन्थिग्रोनि। नोंथांनो आं बनास भिडिअ बादियै पेटिएम एकाउन्टनि बेलेन्सखौ बोरै नायो देखायखानोसै। स' नोंथाङा जेब्लानो पेटिएम एकाउन्टखौ खुलिगोन, बेनि उनाव थ्रि डटआव थांनानै नोंथाङा माइ पासबुकआव थांनांगोन, अब्लानो नोंनि बेलेन्सखौ नुगोन। स' आंनि पेटिएम एकाउन्टआव दं 32 रां। आं गेम जमनिफ्राय खननै रेडेम खालामदों। स' नोंथाङा नुदों, गेम जमनिफ्राय मोनदों आं बेखौ। 2 रांखौबो गेम जमनिफ्राय मोनदों। स' आं गासै गेम जमनिफ्राय 6 रां उइद्र' खालामबाय। भिडिअआ बारा गोलाव जागोनखाय आं स्किप खालामना होबाय। नोंथाङा बेयाव स्पिन खालामनानै टकेन खामायनो हागोन। बे टकेनखौ मा खालामो, आं सिगाङावनो खोन्थाबोखाबाय। बे टकेननि जोहै नोंथाङा फैसाबो खामायनो हागोन। नोंथाङा आंनि मबाइल स्क्रिनाव नुदों, आं 5 टकेन स्पेन्ड खालामना मोनदों। बे टकेनखौ बोरै इउस खालामो, आं देखायना होस्रानोसै। बे टकेनखौ इउस खालामनानै दिन्थिनो थाखाय आं 8 रां होनांनाय गेमावनो हाबनोसै। 8 रां होनांनाय गेमाव हाबनाय लोगो लोगोनो नोंथाङा नुदों, 2 रांनि मा डिसकाउन्ट मोनदों। स' बेयो मानि थाखाय मोनदों? टकेननि थाखाय। स' टकेननि खामानिया बेनो। स' दायो आं नोंथांनो लाइभ उइद्र' खालामना दिन्थिनि बे वेबसाइटनिफ्राय। उइद्र' खालामनायनि सिगां आं आंनि पेटिएम एकाउन्टआव थांग्रोना देखायबावनोसै। स' आंनि पेटिएम एकाउन्टआव 32 रां दं। नोंथाङा उइद्र' खालामनो थाखाय थ्रि डटआव थांनानै उइद्र'आव क्लिक खालाम। उइद्र'आव क्लिक खालामखांनानै मोनसे एड फैगोन, बेखौ स्किप खालाम एबा काट खालाम। काट खालामनानै दसे उनावनो नोंनाव उइद्र'नि अपसन फैगोन। नों मबाइल रिचार्ज खालामनो ना पेटिएमाव उइद्र' खालामनो? स' आं पेटिएमाव उइद्र' खालामगोन। स' नोंथाङाबो पेटिएमाव उइद्र' खालामगोन पेटिएमाव क्लिक खालाम। पेटिएमाव क्लिक खालामनानै नोंनाव उइद्र' बेलेन्सखौ सोंगोन, बेसेबां उइद्र' खालामगोन। बेयाव जेबो लिमिट गैया, नोंथाङा बेसे हागौ बेसेबांनो उइद्र' खालामनो हायो। स' उइद्र'आव क्लिक खालाम। कनफार्मेसन बिगोन, बे कनफार्म होबानो नोंनियावनो फैसाया ट्रेनजेकसन जागोन। इनस्टेन्टलि जाखायो बेयो, जेबो नेनांगौनि टाइम गैया। स' नोंथाङा नुदों, आंनाव 5 सेकेन्डआवनो उइद्र' जाबाय। स' आं। आंनि पेटिएम एकाउन्टआवबो थांना देखायगोन। स' नोंथाङा नायबाय थाबानो जाबाय। स' नोंथाङा नुदों, मेसेज नुदों, उइद्र' जाबाय। गेम जबनिफ्राय मोनदों आं बेखौ। आं पेटिएम एकाउन्टआवबो थांना देखायनि। आंनि पेटिएम एकाउन्टनि बेलेन्सा 32 दंमोन, दा बेसे जाखो आं नायनोसै। रिफ्रेश खालामनाय लोगो लोगोनो नोंथाङा नुदों, बुम, 39। स' आं 7 रां उइद्र' खालामदोंमोन। नोंथाङा बेयाव नुदों, आं बेखौ गेम जबनिफ्राय मोनदों। स' बेयो जेबो फ्रड नङा, फुल सिकिउर्ड आरो जेन्युनखा। निमाहा बियो, आं रिफार एन्ड आर्नखौ देखायनो बावहरदों। नोंथाङा बेवहाय रिफार खालामनो थाखाय रिफार एन्ड आर्नाव थांनांगोन। बेयाव थांखांनानै मोननैसो रुल दं। नोंथांनि लिंकजों जेब्ला नोंनि लोगोआ लगिन जागोन, अब्ला नोंथां 2 रां मोनगोन। बिनि उनाव जेब्लानो नोंनि लोगोआ फैसा एड खालामगोन, अब्ला 3 रां मोनगोन। गासै रेफार खालामनानै 5 रां मोनो। स' भिडिअआ एसेनोसै। नोंथाङा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो, मानोना आं बिदिनो इन्टारेस्टिं भिडिअ, आर्निं भिडिअ लानानै फैबाय थायो। स' दिनैनि थाखाय एसेनोसै। खुलुमबाय, गोजोन्थों।